खुलुमबाय लोगोफोर बड'टेक चेनेलाव नोंथांमोना दिनै खोन्थागोन मबाइल बेटारिनि सोमोन्दै मानोना मबाइल गोदानाव बेटारिया जोबोद गोबाव लास्टिं होयो नाथाय मास मोननै मोनथामसोनि उनाव मा जायो बेटारिया सोरनाबा बेटारिया थाब ल' जाग्रा जायो आरो सोरनाबा बेटारिया डेमेज जायो आरो सोरनाबा बेटारिया मा जायो इसिबां गिदिर बुयो बे मानि थाखाय जायो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नाय आरो भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक खालाम आरो शेयार खालामनानै हो आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै हो मानोना नोंथांनिसिम नटिफिकेसन सौहैगोन। दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामसै। जोंनि मबाइल बेटारिया मानि थाखाय थाब गाज्रि जालाङो आरो मानि थाखाय थाब ल' जाग्रा जायो बिनि जाहोनानो चार्ज होनाय। मानोना जोङो चार्ज होनायाव जोबोद गोरोन्थि मावो। चार्ज होनायजों लोगोसे जोङो गेम गेलेयो भिडिअ नायो बेफोरावनो बेटारिया लड लानो हाया। लड लानो हायैयावनो बेटारिया लासैनो गाज्रि जालाङो डेमेज जालाङो आरो मानोना नोंथाङा ओरैजाय गेम गेलेनोसै ओरैजाय चार्जबो होगासिनोखा ओरैजाय आरो गेम गेलेबावनोसै ओरैजाय गेम गेलेनायनि प्रेसार गोलैबाय ओरैजाय चार्ज होनायनि प्रेसार गोलैबाय बेटारिया लड लानो हाया। लड लानो हायैयावनो बेटारिया लासैनो गाज्रि जालाङो एबा थाब ल' जाग्रा जालाङो। नोंथाङाबो बेफोरबायदि गोरोन्थिखौ मावोब्ला दामाव चार्ज होनाय टाइमाव मबाइलखौ जेबो थुनाङा। हायोबा नोंथाङा सुइच अफ खालामनानैसो चार्ज होनांगौ मबाइल बेटारिखौ। चार्ज होनायाव नोंथांमोना जेबो थुनाङा अब्लानो नोंथांनि मबाइल बेटारिया मोजाङैनो थागोन। आरो माखासे मानसिफ्रा मा खालामो लिमिट गैयै चार्ज होयो 100% चार्ज जाबाबो बे चार्जारखौ बख'वा बिदिनो दोनबाय थागोन एसे होबावनि र' गोबाव जोरगोन साननानै बेबायदि होबाय थायो नाथाय मा जायो फुरा बेटारियाव जोबोद हिट जाहैयो आरो बिदि अभार चार्ज होयोबा बेटारियाव हिट जाहैयो। बिदियावनो सोरनाबा बेटारिया बुलाङो आरो सोरनाबा 50%आवनो अफ जालाबायो 1%सिमखौनो सफैया सोरनिबा बेटारिया 50%फ्रावनो अफ जालाबायो। बिदि अभार चार्ज होनायावनो बेफोरबायदि जायो आरो नोंथांमोना चार्ज होनांगौ खमसे खम 99% एबा 95%सिमल' बेटारिखौ चार्ज होनांगौ। बिनि नोंथांमोना अभार 100%नि अभार होबाय थायोब्ला 100% जाब्लाबो नोंथांमोना चार्ज होबाय थायोबा बेटारिया बेयावनो गाज्रि जालाङो। नोंथांमोना चार्जखौ हो 99% एबा 95%सिमल' चार्ज होनांगौ अब्लानो नोंथांनि बेटारिया सेफ जागोन सेफैनो थागोन। आरो माखासे मानसिफ्रा मा खालामो सोरनाबा चार्जार गाज्रि जायोबा मा जायो मार्केटाव थांसै मा होनो चाइनिस माल लाबोलाबायो चाइनिस चार्जार मार्केटाव बहुद फानो बेफोरबायदि चार्जारजों होबाबो बेटारिया गाज्रि जालाङो। चार्जार मबाइलजों मोनफानाय चार्जारजोंसो चार्ज होनांगौ एबा बे गाज्रि जायोबा नोंथाङा नांगौबा बिनि चार्जार अरिजिनेल चार्जारखौनो बायनानै चार्ज हो। बेफोरबायदि लकेल मार्केटाव 50 थाखा 40 थाखानि चार्जार बहुद दङ बेफोरबायदिखौ बायनानै चार्ज होयोबा अब्ला मा जागोन नोंथांनि बेटारिया बिदियावबो गाज्रि जालाङो। अरिजिनेल चार्जारजों चार्ज हो अब्लानो नोंथांनि बेटारिया सेफ थागोन। आरो खायफा मानसिखौ नुदों आङो मा खालामो चार्जार पिना गाज्रि जायोब्ला मा खालामो पिनखौ हास'नोसै ओमफ्राय मबाइल बेटारिखौ खेंनोसै मबाइल बेटारिखौ बख'नानै डाइरेक्ट ओरैनो थारखौ हास'नानै खाजाबनानै बेफोरबायदि होयो। बेफोरबायदि होयोबाथ' बेटारिया जोबोद थाबैनो गाज्रि जासिनथारो बेफोरबायदिखौ मालाबाबो खालामनाङा। बेफोरबायदि होयोबा आरो टास थुस जालाबायोबाथ' बेफोरबायदि बहुद गाज्रि जायो आरो थाब अभार जायोब्लाथ' नोंथांनि बेटारिया बेफ्रुनोबो चान्स थायो। बेनि थाखाय एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक आरो शेयार खालाम आरो अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालाम। गोजोननाय थाबाय। थेंक इउ।